खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बारग' मन्त्रि शरद बरख'टकिया रुंसारि जाबाय। मराननि लाइमोन पलाश गबरा आलफा उदाङाव हाबफैबाय। डिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बिमा माहारि सावराय जथुम। गवालपारायाव गंथाम गारिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय, सासे सुबुंनि जिउ खहा। आसामाव 4 साननि थाखाय बन्द थागोन मिड डे मिल बिथांखि। बिटिसिनि इएम आरो बिजेपिनि दैदेनगिरि गौतम दासआ 2 लाख रां दाबि खालामदों गंसे जौ गलानिफ्राय। बाक्सानि मानास ओनसोलाव माइ हानायनि मुखुब जादों बर' आइजोफ्रा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो बारग' मन्त्रि शरद बरख'टकिया आरो गैलिया। 1935 मायथाइनि 1 मार्चखालि सनारिनि मटुपुराव जोनोम मोननाय कंग्रेसनि दैदेनगिरि आरो गोख्रों राजखान्थिगिरि शरद बरख'टकिया 86 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय हरनि 1:36 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जोबथा हां लादों बारग' मन्त्रि शरद बरख'टकिया। कंग्रेस खुंथायनि समाव सोलोंथाइ, लक निर्माण आरो माखासे बिफाननि मन्त्रि बिबानखौ लानानै रायजोनो सिबिथाइ होबोदोंमोन शरद बरख'टकिया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 16 अक्ट'बरनिफ्रायनो जिएमसिएचआव फाहामथाय लागासिनो दङमोन शरद बरख'टकियाया। बावैसो सान सिगां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिएमसिएचआव थांनानै बारग' मन्त्रि बरख'टकिखौ लोगो हमहैदोंमोन। मख'नो गोनांदि शरद बरख'टकिया रुंसारि जानाय खौरांखौ मोननायनि उनावनो आसामनि राजखान्थियाव बयखौबो दुखु मोनहोदों। रुंसारि जानायनि सिगां शरद बरख'टकिया गावनि थाइनै मेगनखौ दान होनानै गालांदों। बेखौबो मख'नो नांगोनदि हेतेश्वर शइकिया आरो तरुण गगैनि खुंथायनि समाव बरख'टकिया रायजोआरि बिफाननि माखासे मासिखौ सामलायबोदोंमोन। शरद बरख'टकिया 1991, 1996, 2001, 2006 आरो 2011 मायथाइयाव लान्थ्रै 5थि खेबनि थाखाय सनारि बियाबनिफ्राय आसाम बिधान सभायाव एमएलए महरै सायख'जादोंमोन। नाथाय 2015 मायथाइयाव सोलोंथाइ मन्थ्रिनि बिबान लानाय बरख'टकिया 2016 मायथाइनि बिसायख'थियाव जेननो गोनां जादोंमोन। सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा उदखारि आफाद परेश बड'आ दैदेननाय आलफा उदाङाव गोदानै जयेन खालामहैदों मराननि सासे लाइमोना। बरपटारनि दामखैखाथि गामिनि पलाश गबर मुंनि लाइमोना आलफा उदाङाव गोदानै हाबफैदों होननानै खौरां ओंखारदों। पलाश गबरा ससियेल मिडियायाव भिडिअ आपल'ड खालामनानै गाव आलफा उदाङाव जयेन खालामहैनायखौ उदाङै फोसावदों। बेनि उनावनो नखरनि सुबुंफोरनि गेजेराव दुखुनि साया साग्लोबदों आरो फिसाज्लाखौ मोनफिननो थाखाय आरो न'आव दैथायहरफिननो थाखाय नखरनि सुबुंफोरा परेश बड'आखौ खावलायहरदों। मख'नो गोनांदि आलफा उदांनि केम्पआव आफादनि सोद्रोमाफोरखौ जिउनि साजा होनाय खौराङा साननैसो सिगाङाव सोराङाव फैदोंमोन। पाठशालानि लाइमोन बिभाकर कलिताखौ आलफा उदाङा म्यानमारनि केम्पआव जोबथा साजा होनाय खौरांखौ नखरनि सुबुंनो आफादनिफ्राय खौरां हरदोंमोन। बेनि उनावनो दिनै मराननि सासे लाइमोना आलफा उदाङाव जयेन खालामहैनाय खौराङा सोराङाव फैदों आरो बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय बेनि सायाव पुलिस बिफाना मा राहा लायो बेयो समजों लोगोसे नोजोरथाव जागोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा जिथि बिमा माहारि सावराय जथुम्माया दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा जिथि बिमा माहारि सावराय जथुम्माया दारगासुबा बाथौ थानसालिनि फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादों। गिबि साननि हाबाफारि बायदियै धोरोम जाथा बिरहोनानै गोथै सि बावनाय लोगोसे फुंनि आर'ज हाबाफारि जानानै थाङो। गुबै बर' हारिनि बाथौ धोरोमनि गोसोम बर' गोसोखां आर'ज मेथाइ बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ। साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बिमा माहारि सावराय जथुमनि गाबोन एबा 31 अक्ट'बराव जोबथा खुंजागोन। गाबोननि खुंजानो गोनां हाबाफारियाव सावराय जथुमनि गेवलां मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै बसुमतारिया।
गवालपारानि टुब धरायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंथाम गारिनि गेजेराव जादों गिख्रंथाव जाब्रबथाय टुब धरानि 14 नं राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला टुब धरानि 14 नं राजा लामायाव गंसे हान्थामेला बास गारि गंसे बोलेरो आरो गंसे स्कुटिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बोलेरो ड्राइभारा जाथायसालियावनो जिउ गोमायो बेनि अनगायैबो गुबुन 6 सुबुङा गोब्राब जोखोम जायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैनो बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो बबेखानि जोखोम जानाय गासैबो सुबुङा जोबोद गाज्रि हालोदाव होननानै मिथिनो हादों रिपर्ट बायदिब्ला जाब्रबथायाव जिउ गोमानाय बोलेरो ड्राइभारखौ बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सिनायथिनो हानाय जायाखै मिरु सोरखारनि मोनसे गेदेर बिथांखिया फैबाय थानाय 4 साननि थाखाय आसामाव बन्द जागोन मिथिनो हानाय बायदिब्ला फैगौ 1 नभेम्बरनिफ्राय 4 नभेम्बरसिम आसामाव आबुङै बन्द थागोन पीएम पोषण बिथांखि एबा फरायसालिनि उन्दै फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनाय राहा अल आसाम मिड डे मिल एमप्लयी इउनियना फोसावदों बे बाथ्राखौ मिथिनो हानाय बायदिब्ला मिड डे मिल संग्रा मावफारियाफ्रा गावबा गावनि मोननांगौ दाबिफोरखौ लानानै 1 नभेम्बरनिफ्राय 4 नभेम्बरसिम खामानिनिफ्राय गोजानाव थानानै गणतान्त्रिक आन्दोलन खालामगोन होननानै फोसावदों मख'नो गोनांदि इउनियननि दैदेनगिरिया फोसावनाय बायदिब्ला हादरनि खमथार मजुरि आयेन बायदियै आदार संग्रा मावफारियाफोरनो दानफायाव 10,000 रां दान बान्था होनाय दानफ्रामबो थि समाव दान बान्था होनाय सानजौफुनि आदार बिथांखिखौ निजायारि फसंथाननो होनायखौ बोखारनाय दिन्दां जानानै थानाय दान बान्थाखौ होनाय दाननि गिबि सप्तायावनो दान बान्था होनाय बायदि दाबिफोरखौ लानानै 1 नभेम्बरनिफ्राय 4 नभेम्बरसिम रायजोनाङै सोमावसारगोन आरो बै 4 सानाव फरायसालियाव मिड डे मिल राहाया बन्द थागोन बबेखानि रायजोआरि कमिटिया फोसावनाय बे गणतान्त्रिक आन्दोलननि बाहागो महरै रायजोनि गासै मिड डे मिल मावफारियाफ्रा बै सान 4आव फुंनि 9 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम गावबागाव जिल्ला सदरनि एडुकेशन अफिसारनि मावख'नि लांगोनायाव धरना हाबाफारि लागोन सोलायनाय आरो जाख्ल'नाय गैयै गोग्गो सोरखार दानायनि खोथा बुंबोनाय प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि इएम गौतम दासनि सायाव धोन दाबिनाय एबा एक्सटर्शननि अजद जौ गलादार अलंबार खेरखाथारिया इएम गौतम दासनि सायाव खेंफोरथि होदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों मानासाव मोनसे खौरां मेल लानानै सिमलागुरि लहासुरनि वाइन शपनि बिगोमा अलंबार खेरखाथारिया रोखा खालामो 2 लाख रां दाबिनाय बाथ्राखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो मथंगुरि बियाबनि इएम गौतम दासआ ट्रेड लाइसेन्स रिनिउएल खालामनायनि मुङाव रां दाबि खालामदोंमोन होननानै फोरमायदों अलंबार खेरखाथारिया उत्तर हावली बिएसडिसिनि मासिगिरि श्यामल सरकारनि हेफाजाबजों 2 लाख रां दाबि खालामदों इएम गौतम दासआ दाबि खालामनाय रांखौ होआब्ला एनअसिनि फोरमान बिलाइखौ मोननो हानाय नङा आरो वाइन शपखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों होननानै फोरमायदों खौरां मेलनि गेजेरजों बेनिखायनो गिबि मन्थ्रि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खाथियाव दाबि खालामदों भुगिनांनाय अलंबार खेरखाथारिया जाथायनि थार बिजिरनायनि थाखाय दाबि खालामदों अलंबार खेरखाथारिया बाक्सा जिल्लानि मानास ओनसोलाव माइ आबादथिलियाव समायहोदों बर' आइजोफोरनि माइ हानाया दुब्लि बारिखौ दिनै अमर सिंह बसुमतारीनि माइ आबादथिलियाव बर' आइजोफोरनि माइ हानायाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों सोरगिदिं दुब्लि बारियाव माइ हानायाव मुखुब जादों बाक्सा जिल्लानि बर' आइजोफ्रा मेंनाय बानाय गैयाजासे बोसोरनि गावनि जानाय आदारखौ बुथुमनो थाखाय ओंखारबोदों दुब्लि बारियाव समान माइ हानायाव जानजि खाफ्रादों हौवाफोरजों लोगोसे हिन्जावफोराबो थिग बेबायदिनो मेंनाय बानाय गैयाजासे गबरधना जेंग्रेंपारा गामिनि बर' आइजोफ्राबो माइ हानायाव रंजा बाजायै मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सोरगिदिं फोथाराव जेरैहाय मायुंपारा जेंग्रेंपारा बारेंगाबारि खासिबारि फालसिरि गलागामि दाउखिजान बाथाबारि बायदि ओनसोलनि दुब्लि बारियाव माइखौ हानानै न'सिम लाबोनो थाखाय हांखुर जानायखौ नुनो मोननाय जादों दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।